उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव हारिमुवारि मावबादा खुंदों आरो उन्दै उन्दै हिन्जावसा लाइमोनफोरखौ बर'नि आंगो रंजाथाइ फोरबो बैसागु मोसानायनि सायाव फोरोंथाइ होदों। माने बेखौ लेंबं सिप जाबाय आरोखि दे बारदै सिख्लायाबो जाबाय बायदेमलाय सिदेमलाय लेंखांमुन जाबाय सिदेमलायनो मोसाबोदों थों मोखां थुंस्ला मोखांमुन थुंस्ला मोखांमुन जादों आरोखि जोमैया खाम दामदों आयो बारदै सिख्लायाबो बायदेमलाय सिदेमलाय मोसाबोदों जोमैया खाम दामदों आयो बारदै सिख्लायाबो बायदेमलाय सिदेमलाय मोसाबोदों। Bwisagu बोथोराव हारि धोरोमनि फाराग गैया है लोगोफोर बैसागु बोथोराव उन्दै गिदिरनिबो फाराग गैया रंजागोन जों बयबो हायला हुइला मोसागोन जों बयबो गाजा गोमजा नै फैलायबाय सफैलायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय